दिनैनि बे नलेज सेन्टार बेहाय बेखेवबाय बे बुलायाव मा बुंगोन आरो मोनबेसे नलेज सेन्टार गायसनजाखो बे ओनसोलाव दिनै बिनेश्वर ब्रह्मनि मुङाव मोनफ्रोमबो VCDCआव नलेज सेन्टार बेखौ गायसननो लादों BTCनिफ्राय जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय दा दिनै नैबे रुनिखाथायाव मोनसे फाउन्डेसन खालामजेननाय जाबाय जोंनि ओनसोल हिसाबै दा बे ओनसोलाव गासै मोनबा जागायजेनगोन रुनिखाथा ओरै थाइखाजरा देवसि हाथिसार खुंग्रि बे मोनबा जायगायाव बाहाय जागायजेनगोन बेनि अनगायैबो लासै लासैनो मोनफ्रोमबो VCDCआव बेखौ खालामगोन आरो 40टा समस्थियाव थानाय गासैबो VCDCआव मोनफा मोनफा बे रोखोमनि नलेज सेन्टार बिनेश्वर ब्रह्मनि मुङै मोनसे समनि बर' साहित्य सभानि आफादगिरि गोख्रों सासे मावथि गोख्रों सासे दैदेनगिरिमोन बिथाङा दा बिथांनि मुङैनो बिथांखौ गोसोखांनो थाखाय बेखौ बे नलेज सेन्टारखौ बिथांनि मुंजों दोननाय जादों आरो दा मा बुस्थुखौ मोननाय जादों बे नलेज दा बेवहाय आं जेसेबां मिथिगौ बेवहाय लाइब्रेरिनि फेसिलिटि थागोन बेनि अनगायैबो बेवहाय जोंनि जेनेरेसननो बा जोंनि रायजो राजानो इनफरमेसन होनो थाखाय मोनसे कमन मोनसे फेसिलिटेसन सेन्टार बेवहाय थागोन आरो बेवहाय कम्पिउटार थागोन बेनि गेजेरजों अनलाइननि जायखिजाया खामानि जायखिजाया अनलाइननि खामानिखौ बेवहाय मावनो हागोन आरो रायजो राजाफ्रा फैनानै दा बेखौ खालामदों बेनि अनगायैबो गुबुन गुबुन माखासे आसनिफोरखौ लानाय जादों जेरैहाय सुजित नार्जारि मेम'रियेल बे अडिट'रियाम बिदिनो बिर सिलागांनि मुङै स्टेडियाम बिदिनो बिबां बुरगोरानि मुङै बिदिनो गुबुन गुबुन माखासे माबाफोरखौ दिनै लालांबाय थादों आरो दा आं सानो नैबे नलेज सेन्टारनि गेजेरजों जोंनि रायजो राजाफ्रा गोबां लाब जागोन बिना फैसायै जेरावहाय गुबुन जायगायाव मावोब्ला कम्पिउटारनि माखासे सेन्टारफ्राव मावोब्ला बेवहाय माने फैसा होनानै मावनांगौ जायो आरो खिन्थु बेवहाय फैयोब्ला बिना फैसायै सार्भिसखौ मोनगोन आरो मोजां मोनसे क्वालिटि सार्भिस मोनगोन आरो बेवहाय जायखिजाया नलेज जोंनि मानसिफ्रा मोननो हागोन दा बेजों लाब जागोन होननानै आं सानो आरो बे जिथु न' लुनाय बे बबे समसिमहालागै लुखांजागोन बेथ' फिसा हिसाबै न'आ आं सानो बेखौ थाबैनो मावफुंजागोन मास मोनथामसोजों मावफुंजागोन होननानै आं सानो आरो बेखौ एरिया नायनानैल' बानायनाय जादोंना मोनफ्रोमबो VCDCआव बे जागोन थारैनो बेसेबां एमाउन्टनि जागोन एमाउन्टआ 9 लाख 9नि एसे बारा 10 लाख 10 लाखनि मोनसे फिसा जागोन नाथाय बेनि खामानिया गिदिर जागोन आरो न'नि साइजआ फिसा जागोन खिन्थु बेनि